बरकसारि अट'नमास काउन्सिल आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जथायै दाग्रा लुग्राफोरनि जोङो मोनसे जर'खा जथुम बेयाव खुंफुंबाय जोंनि हेडक्वार्टार बरकसारि अट'नमास काउन्सिलनि लांगोनायाव। दा बे हाबाफारियाव गोबां बेयाव आइजोफ्रा बाहागो लाफैदों। सेल्फ हेल्प ग्रुप आरो दाग्रा लुग्रा जाय बिथांमोना फसंथान सामलायगासिनो दं बिथांमोना बाहागो लाफैदों। आरो फुंखा सुबुं महरै बेयाव जों बुंनांगोन जे धेमाजि टाउनाव थानाय कांकानि एम्प'रियाम बिनि बिगोमा बिथाङा मेनेजिं डाइरेक्टरबो बे कांकानि एम्प'रियामनि जेसेन कुम्बां पाव बे मेडामा बेयाव फैदोंमोन आरो बिथाङा फुंखा सुबुं महरै आइजोफोरखौ गोबां बोसोन होलांबाय आरो दानाय लुनायनि बेलायाव जेंनाया जेसेबां थाया मानो बेनि गेजेरजोंनो गावखौ गायसननांगौनि थाखाय एसे खस्थ' खालामनो थाखाय बिथाङा खावलायलांदों। लोगोसे रन्जन के बरुवा बिथाङा नर्थ इस्ट इउथ फाउन्डेसननि चेयारमेन बिथाङाबो फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदों। आरो बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि हेन्डलुम टेक्सटाइलनि मन्त्रि रुखागुरा ब्रह्म बिथां साराबो बेयाव चिफ गेस्ट महरै बाहागो लाफैदों। आरो बिथाङा सरकारनि जि माखासे आसनि आरो फैगौ समाव जोंनि दाग्रा लुग्रा बिथांमोना जाहाथे गोबां खामानि मावनो हायो दा बेनि थाखाय सरकारजों लोब्बा लाखिनानै काउन्सिलजों लोब्बा लाखिनानै माखासे हाबाफारि रनसायनो थाखाय बिथाङा बोसोन होलांदों। दा बिथांखौबो जों काउन्सिलनि जानानै साबायखर बावदों। आरो जोङो नायदों जे बेयाव गोबां आइजोफ्रा बाहागो लाफैदों एन्टारप्रेनार माखासे बिथांमोना दा बेयाव गावबा गावनि जि दिहुननाय बा जि प्रडाक्ट बे प्रडाक्टफोरखौ दिन्थिगासिनो दङ। आरो बेनि गेजेरजों जोंनि आइजोफोरखौ जाहाथे जोङो गावनि लिभलिहुड न'खर सामलायनाय बेजों लोगोसे रां राशि खामायनायनि गेजेरजों जों गथ' गथाय फोरोंनायजों लोगोसे जोंनि रांखान्थिखौ जों जौगाहोनो हायो माहारिया नाङैनो। दा बेनि थाखाय माखासे बाथ्राफोर दिनै सावरायनाय जाबाय। आं बुंनांगोन काउन्सिलनि आङो हेन्डलुम टेक्सटाइल डिपार्टमेन्टआ आंजों जिहेतु दङ दा बे हिसाबै दिनैनि हाबाफारिखौ आबुं जाफुंसार जाबाय आं बेखौनो बुंगोन। आरो फैगौ समाव जोंनि बरकसारि अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों आसाम सरकारजों जों लोब्बा लाखिनानै माखासे आसनिफोरखौ जोंनि बे ओनसोलाव स्किमफोरखौ मावफुंनो थाखाय जों नाजासिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरि स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।